ख्रिस्ट'नि बिसाफोर नोंथांमोना मोनसे जाथायखौ बावनानै थाङाखै खोमा। बे जाथायानो जादों उरिस्सायाव सासे अस्ट्रेलियानि जि मिशनारि बिथांखौ गोथाङै सावथारदोंमोन मोनसे भेननि सिङाव। बिनि मुङानो जाहैबाय ग्राहाम स्टेइन आरो बिनि सानै गथ'। बिसोरखौ गोथाङै हिन्दु संगठननि माखासे गाज्रि सुबुंफोरा सावथारदोंमोन आरो बिनि उनावनो गासैखौबो पुलिसफोरा हमदोंमोन। गासै बेयाव 50 जन सुबुंफोर दङमोन। 50 जन सुबुंफोरनि गेजेराव माखासेफोरखौ बेबायदिनो कर्टआ दिहुनहरबाय जे बिथांमोना दायनिगिरि नङा, बिथांमोननि दाया जोब्बाय। नाथाय जोबथायाव 3 बेक्तिखौ जोबथेसालियाव दोनबाय, बिथांमोननि जिउ जोबजासिम बिथांमोना जेयाव थानांसिगौ होननानै। नाथाय बिथांमोन 3नि गेजेरनिफ्रायनो थांनाय बुधबाराव एप्रिलनि 16, 2025 आव बिथाङा जेलनिफ्राय गनानै फैबाय आरो बिथांनि मुङानो जाहैबाय महेन्द्र हेम्ब्रम। अनजाग्रा प्रियफोर, जाय महेन्द्र हेम्ब्रमआ ग्राहाम स्टेइनखौ सिथारनायाव लोब्बा दङमोन, मैखोम खामानिखौ मावदोंमोन, बेखौ थांनाय बुधबार एप्रिलनि 16, 2025 आव हगारनानै होबाय, उदांस्रि जाबाय। दा बोरै मानो उदांस्रि जानो मोनखो बेफोर गासैखौबो डिटेल्सै नोंथांमोननो खोन्थागोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो ग्राहाम स्टेइननि माखासे जारिमिनखौबो फंनैसो बुंग्रोनो गोनां जागोन। दा बेयावहाय गासैखौबो नोंथांमोना मोन्थिलांगोन मोनफा मोनफा। दा बिनिखाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। अनजाग्रा प्रियफोर, साफ्रोम नायगिरि बिथांमोनखौ बरायदों आरो लोगोसे जिसुनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला आंनि चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन फैबाय थानाय समाव बेबायदिनो ख्रिस्टियानजों सोमोन्दो थानाय रादाबफोरखौ मोननो हायो आरो लोगोसे इसोरनि बोसोनफोरखौ मोनबाय थानो हायो। आरो मोनसे लाइक होगोन आरो हायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन, जेन बयबो बे बाथ्राखौ मिथिनानै थायो। ग्राहाम स्टेइनआ अस्ट्रेलियानि सासे मिशनारिमोन, जायहा भारतनि उरिस्सायाव फैनानै लेप्रसिफोरनि थाखाय खामानि मावदोंमोन, कुष्ठर'गि बेक्तिफोरनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो बिथाङा भारताव प्राय 35 बोसोरसिम थादोंमोन। ग्राहाम स्टेइननि आर्लि लाइफ, बिथाङा जोनोम जादोंमोन 1941 नि 18 जानुवारियाव आरो बिनि जोनोम जायगाया जाहैबाय अस्ट्रेलिया आरो बिथाङा नेसनेलिटि हिसाबै अस्ट्रेलियानमोन आरो बिथांनि जिथु बिसि ग्लेडिस स्टेइन्स, बिथांनि बिसिनि मुङानो जाहैबाय ग्लेडिस स्टेइन्स आरो बेहा 3 गथ'फोर दङमोन। बिथांमोननि मुङानो जाहैबाय फिलिप, टिमथी आरो एस्टार। ग्राहाम स्टेइनआ अस्ट्रेलियाखौ नागारनानै भारताव 1965 आव इन्डियायाव फैदोंमन आरो इन्डियानि बरपेटा उरिस्सायाव बिथाङा अरायनि थाखाय थादोंमोन एबा बेयाव गोबां समनि थाखाय बेयावनो थाफैदों आरो कुष्ठर'गि मानसिफोरनि थाखाय, कुष्ठर'ग बेरामजों सैसोनानै थानाय मानसिफोरनि थाखाय बिथाङा हास्पताल मोनसे खुलिदोंमोन, मोनसे सेवा केन्द्र खुलिदोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो बिथाङा गोबां बेरामिफोरखौ सोखादोंमोन, फोसाबदोंमोन। ग्राहाम स्टेइननि खामानिफोर, बिथाङा बिसेसकै कुष्ठर'गि बेरामफोर, जायफोरा कुष्ठर'ग बेरामाव सैसोनानै दङमोन, बिथांमोनखौ सिकित्सा खालामोमोन। बेनो बिथांनि गिबि खामानि। आरो बिथाङा बायग्लिनानै थानाय, मुगैनानै दोनजानाय समाजनि सुबुंफोरजों लोगोसे गोबां खामानि मावनो मोजां मोनोमोन। बिथांमोनखौ उत्साह होयोमोन आरो मुगैजानाय बेक्तिफोरखौ बियो सहाय होयोमोन। आरो लोगोसे बिथाङा खामानि मावदोंमोन जाहैबाय एबा सासे मेम्बार हिसाबै इभान्जेलिकेल मिशनारि ससाइटि अफ मायुरभान्ज, बे मोनसे NGO जों बिथाङा खामानि मावोमोन। नाथाय बिथांनि बेफोरबायदि मोजां खामानि मावनायखौ बै समाव हिन्दु समाजनि गोबां सुबुंफोर, गोबां संगठनफोरा आलादायै बुजिबाय जे बियो मानसिफोरखौ बेराम सोखानायनि गेजेरजों धोरोम सोलायहोदों होननानै गोबाङा मेगन साबाय। जिहेतु ग्राहाम स्टेइनआ गावनि जिथु भेन दङमोन, कार दङमोन, बे कारजोंनो बेरामिफोरखौबो लानानै फैयोमोन, दोनहैयोमोन आरो दाब दाब जायगाफोराव बेरायोमोन, न'खरफोराव थाङोमोन, गोबां सुबुंफोरखौ सहाय होयोमोन, हेफाजाब होयोमोन। बेफोरखौनो नुनानै माखासे सुबुंफोरा ग्राहाम स्टेइनखौ मेगन साबाय, नायनो बाबाय, गाज्रि मोनबाय। बेनि थाखाय माखासे सुबुंफोरा खौसे जानानै ग्राहाम स्टेइनखौ सिथारनो थाखाय खायदा खालामबाय। थारैनो गाज्रि सुबुंफोरा 1999 नि 22 जानुवारि मोनायाव
महनपुर गाव होननाय जायगायाव आरो किउझर जिल्ला उरिष्यानि सिङाव थानाय किउझर जिल्लानि महनपुर गावआव थारैनो गाज्रि सुबुंफोरा ग्राहामस्टेइनखौ हामला खालामबाय। बै दिनखालि ग्राहामस्टेइन आरो बिनि सानै बिसाज्ला टिमथि 6 बोसोरनि, फिलिपि 10 बोसोरनि बिथांमोना मोनसे सभायाव थांदोंमोन, आरजनि सभायाव थांदोंमोन आरो थांनायाव मोनाबोनायखाय बिथांमोना मोनसे जायगायाव, मोनसे गामियाव थाबाय, गिर्जायाव थाबाय। बे जाहैबाय महनपुर गाव होननाय मोनसे गामियाव थाबाय आरो बिथांमोना गिर्जानिनो मोखाङाव हर जानायखाय गावनिनो भेनाव उन्दुदोंमोन आरो बेयावनो प्राय 50 जनसो माखासे गाज्रि सुबुंफोरा फैनानै बेयाव दावराव खालामफैबाय, अन्थाइ खुबैफैबाय भेनाव, भेनखौ बुफैदों, भेनखौ दरजा फांदों आरो बे समावनो ग्राहामस्टेइन आरो गथ'फ्रा ओंखारबोदोंमोन, नाथाय बिथांमोनखौ ओंखारनो होआखसै आरो बिनि उनाव बिसोरखौ सिङाव सोफिनबाय आरो दरजाखौ खाख्रबबाय, खानानै केरासिन लुबाय आरो केरासिन थाव लुनानै गारियाव अर सुनानै होबाय आरो बै समाव ग्राहामस्टेइन आरो सानै गथ'आ बे जायगायावनो जिउ गोमानो गोनां जाबाय आरो हांगार जालांजोब्बाय, खामग्लिजोब्बाय। बे रादाबा बुहुमनाङैनो सिमावग्लुंजोबनाय धोरोमनि मोनसे रादाबमोन। बयनिबो गोसोखौ दुखु मोनहोदोंमोन, बयनिबो गोसोखौ गाबहोदोंमोन, मानोना दायनिगिरि नङि सुबुंफोरखौ गोथाङै सिथारदों। बिनि उनाव CIDफोरा फैबाय, पुलिस फैबाय आरो CIDफोरा गासै जाथायफोरखौ इनभेस्टिगेशन खालामबाय आरो दायनिगिरिफोरखौ हमबाय। गासै 50 दायनिगिरिफोरखौ बे केसाव हमबाय आरो गासैखौबो नायबिजिरनायनि उनाव 3 सुबुंफोरखौ गाहायै दैदेनग्रा होननानै मोनथिनो मोनबाय आरो बिथांमोननि मुङानो जादों महेन्द्र हेम्ब्रम, दारा सिंह आरो बेनि उनाव रविन्द्र पाल सिंह। बिसोर 3खौ मोनबाय आरो बिसोर 3खौ हगाराखसै। बिनि सिगाङाव जि दङमोन, जायफोर दायनिगिरिफोर दंमोन, बिथांमोना 3 बोसोर, 5 बोसोर, माखासेफोरा 7 बोसोर जेलाव थानो गोनां जाबाय आरो बिसोरखौ हगारनानै हरबाय। दा बिनि उनावनो गासै बिसोर 3खौ थैजासिम जेलाव थानांसिगौ होननानै फोसावबाय कर्टआ। नाथाय बिनि उनाव आरोबाव दायो जोङो नुनो मोनबाय अनजाग्रा प्रियफोर जे महेन्द्र हेम्ब्रमआ 2025नि एप्रिलनि 16आव गनानै फैबाय, दाखालि बुधबाराव। That means बुधबाराव। दा बिथाङा गनानै फैनाय लोगो लोगोनो गोबां मानसिफोरनि खुगायाव, गोसोआव गोबां रोखोमनि सोंलु, गोबां रोखोमनि बाथ्राफोरा ओंखारबोदों। बेनो जाहैबाय बिथाङा मानो फैनो मोननो नांगौ होननानै गोबाङा बुंदों। मानोना बिथाङा सासे मार्डारार, बिथाङा मानसि बुथारग्रा, ससाइटियाव बिथाङा थानो मोना, ससाइटियाव बिथांहा जायगा गैया। बेबायदि गोबां मानसिफोरहा गोबां सोंलुफोर दङ, सोंलुफोर खालामदों। नाथाय बिथांमोननि सोंलुनि फिननायखौ आंबो होनो हानाय नङा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मिडियायाव मोनथिहोनाय बायदिब्ला महेन्द्र हेम्ब्रमआ मानो गबोनो मोनखो, बे जाहैबाय बिथाङा अलरेडि 25 बोसोर बिथाङा जेल जाबाय बे केसनि थाखाय आरो बे 25 बोसोराव बिथाङा जेलनि जिथु दारगा दङ, जेलनि जिथु मेइन सुपारिनटेन्डेन्ट दङ, बिथांनि नोजोराव ओरैबायदि मोजां जाबाय जेरावहाय बिथांनि मोजांखौ नुनानै, बिथांनि सोलायनायखौ नुनानै हगारनो गोनां जादों। जेब्ला सासे मार्डारार, मानसि सिथारग्राया जेलाव 15 बोसोरनि गोबाव जुदि थायोब्ला, बे मानसिया जुदि सोलायोब्ला, बे सोलायनायखौ सख'नो हानायनि भारतनि जिथु संबिधान दङ, बे संबिधाननि गेजेरजों हगारनो हानायनिबो केपासिटिफोरा दंखायो। दा बेबायदिनो जि महेन्द्र हेम्ब्रम, जायहा 1999आव ग्राहामस्टेइन आरो 2 गथ'खौ सिथारदोंमोन गोथाङै। दा बिथांखौ सिथारनायनि उनावनो बिथाङा जेराव थानो गोनां जादोंमोन 25 बोसोर, 25 बोसोर आरो बे 25 बोसोर कारादण्ड थानायनि उनाव एबा थानायाव बिथांनि जिउआव गोबां सोलायनायखौ जेलारा नुनो मोनबाय आरो जेलारा सोलायनायखौ नुनायखाय बिथांखौ कर्टआव बिथांनि बिसय फोरमायबाय आरो बे फोरमायनायनि गेजेरजों, नियम खान्थिनि गेजेरजों, गासैबो संबिधाननि नियम बायदियै गासैबो खामानिया जाबाय आरो बिथांखौ थांनाय बुधबाराव 16 एप्रिल 2025आव उदांस्रि खालामनानै होबाय आरो बिथांखौ खुला अख्राङाव दिन्थिफैबाय। दा अनजाग्रा प्रियफोर, बिथांनि सोलायनाया माबायदि सोलायनाय बेखौ बिथाङा मोनथिसिगौ। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जिहेतु बिथाङा सासे मार्डारार, जिसु ख्रीष्टआबो बिथांखौ निमाहा होथों। बेनि उनाव जों बयबो आरज खालामनि
जे महेन्द्र हेमब्रमआ जेलनि सिङाव माबायदि गोसो सोलायदों जों बेखौ मोनथिया। बिथांनि मावनाय आखल आखु सोलायनायखौ जों मोनथिया। नाथाय बिथाङा जे जिसु ख्रिस्टनियाव सोलायबोयो बिनि थाखायसो जों आर'ज खालामनाया गोनांथिथार। बिथांनि गोसोआव जेन खोथा बुङो, जाय बलिदान होनानै थांबाय ग्राहाम स्टेइनआ भारतनि थाखाय, उरिस्सानि थाखाय, आरो बिथांनि बिसियाबो बे बाथ्राखौ बुंदों, आङो आंनि गोसोनिफ्राय निमाहा होबाय। भारत सरकारा बिथांमोनखौ मा खालामो खालामा आंनिफ्राय जेबो बुंनांगौ गैया, आंनि गोसोनिफ्राय बिथांमोनखौ आं निमाहा होदों। जुदियाव आंहा बिसाय थैजानाय, 2 गथ' थैदों, आंहा दुखु दङ, अब्लाबो आङो बिथांमोनखौ निमाहा होदों होननानै बुंदों। दा बेबायदि हिसाबै बे बुंनाय बाथ्राया जेन बिसिनियाव नाङो, जिसु ख्रिस्टनि अननायखौ जेन बिथांमोना नुयो, बेनि थाखाय आर'ज खालामदो। बिथाङा जेलनिफ्राय गबोबाय, नाथाय जिसु ख्रिस्टनि जिथु बिसार दङ बै बिसाराव थानो नांगोन। आरो जुदि जिसु ख्रिस्टनियाव गावखौ पश्चाताप खालामाब्ला, निमाहा लायाब्ला, उनदाहा लायाब्ला, जोबनाय बोथोरनि जिथु हिसाब दङ बे हिसाबाव बियो होफिननांगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। आसा खालामदों नोंथांमोना बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों माबा मोनसे बाथ्राखौ सोलोंनो हादों। थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह।